खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामाव थेर बेथेर जाबाय इन्डि एलायन्स सिपिआइ आबो मोनथाम बियाबाव बिजाथि फोसावबाय। संग्रा गेसनि बेसेना 100 रां खमायदों। आसाम राइफल्सआ 38 कौटि रांनि गोग्गो हेर'इन जब्द खालामनो हादों। एसएससि आनजाद होग्रा सानै नकल बिजाथिखौ पुलिसआ खादों। अदालगुरियाव सानै सिखारिजों लोगोसे मैनि गं हमनो हादों। दरंआव सा 100निबो बांसिन कंग्रेस दोलोनि मावथिफोरा बिजेपिआव हाबदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव थेर बेथेर जाबाय कंग्रेस दैदेननाय इन्डि एलायन्स एबा हेंथा दोलोफोरनि महाजन। बे खेबाव इन्डि एलायन्सनि थांखिखौ नेवसिनानै सिपिआइआ आसामनि मोनथाम लकसभा बियाबाव निजायै बिजाथि फोसावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सिपिआइआ जरहाट, काजिरङा आरो लखिमपुर लकसभा बियाबाव निजायै बिजाथि फोसावबाय। जरहाट बियाबनि थाखाय कनक गगৈ, काजिरङा बियाबनि थाखाय परमानन्द दास आरो लखिमपुर बियाबनि थाखाय तिरेन कछारीखौ सिपिआइआ बिजाथि फोसावदों। मख'नो गोनांदि सिपिआइनि सिगां आम आदमी पार्टीआ हेंथा दोलोनि महाजोननिफ्राय ओंखारनानै आसामनि मोनथाम बियाबाव निजायै बिजाथि फोसावदों। ओरैहाय तृणमूल कंग्रेसआबो हेंथा दोलोनि महाजोन एबा इन्डियानिफ्राय ओंखारलांहां थासारि। साननैसोनि गेजेरावनो तृणमूल कंग्रेसआबो इन्डियानिफ्राय ओंखारलांनो हागौनि इसारा। लेफ्ट पार्टी सिपिआइआ हेंथा दोलोनि महाजोननिफ्राय ओंखारलांनायनि उनाव सिपिआइएमनि बिफावआ माबायदि जागोन बेखौ नोजोरथावना जागोन। मख'नो गोनांदि हेंथा दोलोफोरनि महाजोनआ बेबायदि थेर बेथेर गावस्रानाया खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिनि थाखाय खाबु गोनां जागोन आरो बियो कंग्रेसनि थाखाय मोनसे गेदेर खहा। दिनै मुलुगनां आइजो सान एबा इन्टारनेशनेल वुमेन्स डे। मुलुगनां आइजो सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ हादरनि कौटि कौटि आइजोफोरनि थाखाय मोनसे गेदेर बाथ्रा फोसावदों। हादरनि कौटि कौटि नखरफोरनि थाखाय मोजां खौरां फोसावदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ। मख'नो गोनांदि 100 रां खमायबाय संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेन। दिनै फुङावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनाव 100 रां खमायनायखौ फोसावदों। ससियेल मिडियानि गेजेरजों गाहाय मन्त्रिया बे बाथ्राखौ फोसावदों आरो भारतीय जनता पार्टी सरकारा एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ 100 रां खमायनो थांखि लादों होननानै ससियेल मिडियायाव लिरदों। बेजों लोगोसे नरेन्द्र मदि सरकारा फैबाय थानाय बोसोरसेनि थाखाय उजाला आसनिनि साबसिडिखौ 300 रांसिम बारायदों। दानिफ्राय 2025 मायथाइनि 31 मार्च खालारसिम उजाला आसनिनि मुलाम्फागिरिफोरा बे खाबुखौ मोननो हागोन। मिरु सरकारनि बे थांखिया हादरनि 10 कौटि नखरफोरनो मुलाम्फा होगोन। मिजोरामाव गासै 38 कौटिनिबो बांसिन हेर'इनखौ बुधबारखालि आसाम राइफल्सआ स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि गेजेरजों हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसआ जयै लोगोसेनो अपारेशन खालामनायनि जुनै 5 किल'ग्रामनिबो बांसिन हेर'इनखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जानो हादों। सोरखारि मावफारियाफोरा गासै 5394 ग्राम लिरथायनि 4 नम्बरनि गोग्गो हेर'इननि बेसेनखौ गासै 37.15 कौटिसो रांनि जागोन होननानै फोरमायथिदों। साम्फाइ जिल्लानि सिङाव थानाय जखायथारनि मेलबुक रड जंसन ओनसोलाव सोलिनाय एन्टि नारकटिकनि अपारेशनाव बेफोर गोबां बिबांनि हेर'इनखौ जब्द खालामनो हादों। बेजों लोगोसेनो लोब्बा थानाय सासे सुबुंखौबो हमनो हादों होननानै मिथिनो हादों। गुवाहाटीआव आनजाद होनो गोनां सानै नकल बिजाथिखौ खौरां मोननायनि उनावनो पुलिसआ खादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर हमजानाय सानै नकल बिजाथिखौ उत्तर प्रदेशनि होननानै मिथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बिसोर सानै बिजाथिया फैनानै गुवाहाटी बर्जारनि इकम टावाराव खुंजानाय एसएससिनि आनजादाव नकल एडमिट कार्ड, नकल आधार कार्ड आरो माखासे नकल फोरमानलाइफोर लानानै आनजादखौ होनो नागिरदोंमोन। बे जाथायजों लोब्बा लाखिनानै सन्देह खालामनानै बिसोरनि फोरमानलाइफोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजों सानैबो नकल बिजाथिया आनजादाव नकल फोरमानलाइ लानानै जिरायनो नागिरनाय जाथाया सोराङाव फैदों। बे समाव सानैखौबो हमनानै पुलिसनि आखायाव लाबाय होननानै मिथिहोदों।
आसामनि दरं जिल्लानि अरां नेशनेल पार्कनि फरेस्ट मावफारियाफोरजों लोगोसे दलगाव पुलिसा लोगो नांनानै बृहस्पतिबारखालि मोनानि समाव सासे सिखारिखौ मैहुर खालामनाय आरो बुथारनायनि दायाव खादों। हमजानाय दायनिगिरिखौ 42 बोसोर बैसोनि महिदुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि रौता पुलिस थानानि सिङाव थानाय काजुवाबिल ओनसोलनिफ्राय सिखारिखौ हमनो हानाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सिखारिनिफ्राय मासे बैसोगोरा मैनि गंबो मोननो हादों होननानै मिथिनो हादों। सोरखारि मावफारियाफोरा बे जाथायजों लोब्बा थानाय खौरांखौ मिथिनो थाखाय सोंलु खालामबावनो गावसोरनि आवथायाव लानाय जादों होननानै मिथिहोदों। लकसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेस दोलोआव गुगानाया सानफा एफा बांलांगासिनो दङ। बृहस्पतिबारखालि दरं जिल्लायाव कंग्रेस दोलोनि गासै 100निबो बांसिन मावथि सोद्रोमाफोरा गेरुवा दोलोआव हाबफैदों। दरं जिल्ला कमिटि कंग्रेस दोलोनि मैखोम बिबानगिरि आरो कंग्रेस एमएलए बसन्त दासनि साखाथि फाखाथि थाफाग्रा गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा कंग्रेस दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोआव हाबफैदों। दरंनि मंगलदैयाव जयनिं हाबाफारियाव एमपि दिलीप सयकिया, सिपाझारनि एमएलए परमानन्द राजबंशी, मंगलदैनि बारग' एमएलए गुरुज्योति दास आरो बिजेपि दोलोनि दरं जिल्ला आफादगिरि अमरेन्द्र शर्मा मोनहा बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।